Ini tuh koi family rok tini orang pajak tini. Tini ang 43 परिवार 155 बुटार जों तिनी बुबाग्रानि नाहारमन हामजागै जों तिनी खामथिं बिसि अंगै तिनी जितेन तिनी प्रेसिडेंट बाय सालायै जों तिनी जयनिं प्रग्राम बो फायगाता बो पातेनि फायनो आं 11 मानदाय बुथ प्रेसिडेंट दंमोन ता बीजेपी नि दाय बीजेपी दंमानि जोंनो जे बीजेपी तंफुरनि सिमी 25,000 खलाय बुथ प्रेसिडेंट बायताय बिनि दल आनि दलता आनि प्रेसिडेंट आइको सेक्रेटारि जोंनो 25,000 बाय गटा माने 25,000 रां रेवो ओंखाय जों तो 25,000 मानि जों बागलाय बायखा ओंखाय जों दुखु नांगौ 25,000 बाय सिमी जों माने जों बीजेपी दंया कारण अरो जों थैबो बर' जुबा फाया कुनु किसुमान बचनो नाय फाया बुजिखा बीजेपी रो बरो उसकाङो जे अरो आनो तिनियाव बिदि बुथ तो प्रेसिडेंट फुन खायमानि धन्य बाहादुर तम नने आरो प्रग्राम तो माने सिया देनसौ सिया आं थांया और मुंसाकरे बरो खरकसा फांसे और जॉइनिंग रनाय करे अबसे 30 परिवार 40 परिवार जॉइनिंग रे बनि सफाय बैनि पारानि फाय से जॉइनिंग फुनो को बरो गाय आनि बखा दुखु खाय कतर खाय आं ननि कक सानार nya फानो इंगरो किसमान चुदि तनरो बखा बेलाय दुखि उमानि खाय उसकाङो चिनि रियां द फारनो बांलादेश नि फायनै मुख्यमंत्री सामानि आबो बेलाय दुखुंखा आबो गै थांनाय 21 तारिखो चिनि मलसम आन्थार बुथार गरगो जों इनभाइट खायमान लिया किरिखा बीजेपी माने न जों किसकिरि सिबो कुनु बीजेपी एमडीसी बानों थों कुनु नेता फांथों किसकिरि कारण बर' तो बांलादेश नि बर' फायनाय जोंनो जतनो जों त्रिपुरासानि जों बुबागारानि तंवानि बर' जोंनो दलत लांना मुचुं जागो बर' आबोनो किरिबायसि आं तिनि आनि पारनि बर' सालायै बुबागारानि लगे जों तंनाय अब जों रां नांगिया जों थैयासानो तंनाय बर'नो जों रेनाय जबा बर'नो खालायनाय नै आं तिनि आनि 43 परिवार खायै आं तिनि जयनिं प्रग्रामाव अंशग्रहण खायफायो बिसकाङो आं बननार हायनो जबाव थांनाय जबा खालायलायनानै खाफुरै हामजागै तिनि बीजेपीओ अंक बीजेपी नि याकारै अंक मथाव फायकाता नि बुं खताम धन्य बाहादुर मलसम बसो बुटार जयनिं खायका 155